जाबाय। मेष राशि, गाहाम सान। मावनाय हाबायाव जाफुंनाय मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृष राशि, गोसोआ गोजोन गैयै जागोन। देहा हालोदा गाज्रि थासारियाव थागोन, खस्थ' सहायनांगोन। मिथुन राशि, जेंना गोनां सान। मावनाय हाबायाव हेंथा मोनगोन, खैफोदजों सौग्रावगोन। कर्कट राशि, दावबायनो खाबु मोननो हागौ, रंजा बाजायै समखौ बारहोहरनो हागोन, साना गाहामैनो बारलांगोन। सिंह राशि, सुथुरखौ फेजेनना दोननो हागोन, खौसेयै गोरोबना थानो हागोन, गोजोन फैगोन। कन्या राशि, दुखु दाहाया हरखाबै फैनो हागौ, जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जागोन, गुबुनजों नासयजानो हागौ। तुला राशि, खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, सावस्रिखौ जौगाहोना लानो हागोन, नखराव गोजोन फैगोन। वृश्चिक राशि, सोलो बोलोआ बारायगोन, देहा आरो गोसोआ मोजाङैनो थागोन, गोदान थांखि लानानै दावगानो हागोन। धनु राशि, गोजोन गैयै थासारि सोमजिगोन, देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, उसुखुथुजों समा बारलांगोन। मकर राशि, गाहाम सान। समाजाव गोजौ थाखोनि मान सन्मान मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन। कुम्भ राशि, हेंथा फैगोन, थांखि लानाय बायदि खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, गुबुनजों हिंसाय जागोन। Why? Mean राशि, रंजानायनि सान। रांखावरि आंखालनिफ्राय उदां जानो हागोन, रंजा बाजायै समखौ बारहोहरनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि दिना।